हेलो रायजोफोर जेम्स ब्रादारा मैदोम बसुमतारीखौ माने फंनैसो खोथा बुंदों आरोना बे फंनैसो खोथा बे जेम्स ब्रादारा मानो बुंखो मैदोम बसुमतारीखौ नोंसोर जेम्स ब्रादारनि भिडिअखौ नायब्लासो मिथिगोन आरोना थ' नायनानै लादो नोंसोर जेम्स ब्रादारनि भिडिअखौ। जय हिन्द आङो सेंग्राफोरखौ एदावनानै जोबोर मोजां मोनो। भिडिअखौ जोबजासिम खोनासं बेनिफ्राय कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। फंबाय मैदोमनि भिडिअआ मैयानिफ्राय जोबोर हिट जागासिनो दङ आरो दिनैबो होबावदों। दा जोङो फंबाय मैदोमनि एसे क्लिप खोनासंग्रोनानै लानि। आं मैयासो फार्स्ट थांदों आं बोरै सिनायनो दे आरो आं बेफोरबायदि बया खामानिबो मावग्रा मानसि आंखौ जे बुंबाय नोङो जे र' आंबो मानसि लेंहरगासिनो गेला होनलायलायनानै नोङो आदा नोंनिबो भुल दं डाइरेक्टहाय फैनानै नों बर' नामा होननानै बुंदो ओमफ्राय आं जेबो मोनाखै जिमान बया खोथा बुंदोंबाबो जेबो मोनाखै जेनेबा नोंबो एसे फेनायबा आंबो एसे फेनाय आं जेबो मोनाखै डाइरेक्टलि माने इदि एक्सन लानाङा जोंखौ मिथिबाय जों आरो आं कोनो दिन इयाव थांफेरानो आं मैया फार्स्ट टाइम आं थाङामोन मैया आब' लिंनायनि थाखाय गासैबो खोनाजोबखाबाय। आंथ' दाखालि बावै प्राग निउसआ हराव होना होदों मैदोम फंबाया सासे सेंग्राखौ होसोनानै सोबादों बेनिफ्राय सासे मटिटि पाल्टं गानलायनाय सिख्लाया मैदोमखौ उनथिं हमना लाबोदो। मानो होनोब्ला सिख्लाफोरा गें थायो दै गाज्रि खामानि मावग्रा सिख्लाफोरा गें थायो उल्था नोंखौ लाना थांनानै उल्थासो नोंखौ मायबा मायबि खालामनानै लुटिजोबनानै लामायाव जुमाय फे होनानै गारना दोनफिनो बेफोरबायदि काहानि गोबां जायो। नोंखौ उल्था नों बिसोरनि जायगायाव हाबना लाहैयोब्ला आंथ' सानदोंमोन मैदोमाबा मा जाखो सिख्ला मानसियासो उल्था हमबलायनानै लाबबाय गोबां बाथ्रा सावरायगोन। दा सेंग्राफोर बाखार दंना गैया बाखार एसेबां समायना सिख्ला गोसोम गुसुं बिखुं नुजालाजोबलायनाय ड्रेस गाननानै नोंबो लोंदो आंबो लोंदो मालाय बाराव थांनानै लोंहैदो। सेंग्राफोर नोंसोरो बाराव थांनानै लोंहैफेरनो मोनदोंना मोनाखै हाबैफेरनो मोनदोंना मोनाखै बाराव कापसेयाव बेसेबां लायो? सोरबा सोरबा बारावथ' हाबनायावनो फैसा होग्रोनांगो हाबनायल'आवनो आरो बेनि कापसेनि दामा बेसेबां मोनथिगोन ना मोनथिया? हाबफेरनो मोनगोन ना मोनाखै सेंग्राफोर बारफोराव? हाबफेरनो मोनाखै बाखार दंना गैया? मा जाबावगोन सेंग्राफोर जोंनि बर' हारिनि गेजेराव सोरबा खेला गेलेनानै बैजोंबो सिनाय जानायनि उनावबो बर'फोरा दोखो होख्रावो उमुगनि जै थांनानै जुलि जानो गोनाङाव मालाय गुबुनजों ब्लड जुलि जाहैयो बर' सेंग्राफोरखौ गारना। बेनिफ्राय समायना समायना सिख्लाफोरखौबो लाखिनो हालाब्ला मालाय बाराव लोंहैयो सोरजों थायो। बाखारानो गैयाब्ला सेंग्राफोरा मा जाबावगोन सेंग्राफोर? नोंसोर जायखौ मोजां मोनो समायना सिख्ला होननानै बिसोरबो गथ' गथाय गोनांखा हौवाफोरजों मालाय बेरायहैयो लाइन मारियो। मा खालामबावनो सानदों सेंग्राफोर नोंसोरो? बाखारबो गैयाब्ला समायना समायना सिख्लाफोरखौबो लाखिनो हायाब्ला आरो दिनै हाबा जाखांनाय हौवाफोर समायना समायना सोरनिबा हिनजावबाव गथ' सासे गोनांबाव गावनिखौबो गारदों आरो गुबुननिखौबो लाना मालाय बबावबा खारबावदों। हागोन बोरायफोरजों सेंग्राफोर बोरायफोरासो सिख्लाफोरखौबो मोनोब्ला आरो बोरायफोरासो गुबुननि गथ' थाखानाय समायना जाफुनाय बेखौबो बोरायफोरासो मोनोब्ला सेंग्राफोरा मा जागोन? दा रावखौबो लाखिनो हायाब्ला बोरै जागोनलै सेंग्राफोर? बाखारनांगोन। दाखालि बावै नुदोंना आंनि हाबायाव आं बेखौ बुङासै माबायदि बाथ्रा बुंफैदोंमोन इनसाल्ट खालामनानै कार सालायो 15 लाखसोनि बेनिफ्राय मालायनि हिनजाव थाखानाय गथ' गोनां खानि आरो लुटिबावो। बुंनो गोनांब्लाथ' बै समाव बेखौनो आङो बे लोगोफोराबो आरो बेफोरबायदिनो बाव सेंग्राफोर माने बाखार गैमारा लोगोफोराबो मालायनि संसार गोनांजो गावबो मालायनि संसार गोनांनिनो लुटिबावो। सेंग्राफोर बेखौ खामायनांगोन। हागोन ना हाया? खारदो आरो खारदो
देरफुनायाव हाबा जादो गथ' सासे जाखांनानै आरो हांसो गाज्लाफोर बायदि देरफुनाय हांसो गाज्लाया समायना जाया गथ' सासे खांखांनायनि उनाव आरो समायना जाबावदो आरो गुबुनजों फन रायलायदो फेसबुक खारदो हाबा जाहैदो सोरबाया बेंगालराव खामानि मावनो थांदो हिनजावखौ दोननानै आरो ओजों आरो समायना हिनजाव लोगो मोनहैदो आरो ओजोंबो जाबावदो बेंगालरनियाबो हमदो आरो हमदो हमनानै सोङोब्ला बेयाबो हौवा दोङो बेयाबो हिनजाव दोङो बेयाबो गथ' दोङो बोरै जागोन संसारा सेंग्राफोर सासेबो सिख्लाफोरखौ लाखिनो हालाब्ला मोजां मोजां सिख्लाफोरखौ हा बोरै जागोनलै आबौमोन बोरै जागोन बाखार खामायनांगोनलै बाखार गारि बायना होनो हानांगोन कारसो सलायबावो 15 लाखनि साख्रि मावनायाबो पाता मोनबावा 15 लाख ड्रेसफोरखौ नाय फेसबुकआव मुगानि 35,000 गाहामनि दखना गानो सासे 80,000 70,000 दरमा मोननाय हिनजावफोराबो साननो गोनां जाबावयो 15 लाखनि गारिखौ बायनानै आं बोरै सलायगोन बोरै फैसा खामायदो नुद सेंग्राफोर अब्ला जों बायदि लरग'ग सेंग्रा बाखारबो गैया मा गैया बबाव मोननांगौ जाखो बबाव मोननांगौ जाखोलै सेंग्राफोर नाङालै जोंनो ना बेफोरबायदिखौ सेंग्राफोर जोंनो बेफोरबायदिखौ नाङा सोर बबाव खामायहैयो सोर बबाव कार सलायहैयो मालाय गिदिंनो थांबाबो फैसासो मोनो जोंहा बबावबा बाहेराव गिदिंनो थांनाय लोगो लोगो खालि जाखाना फैयो बोरै खामायबावगोन माजो दरमा मोनो दरमाया नै गस्ला गांसेजोंनो नै इउटुब बानायो सोलायनो नाया दरमानि फैसाजों मालाया दुनियाखौ बेरायबाबो मालाय फैसायानो फैसा खालियानो जाया 15 12 13 लाखनि गारि बायनानै सलायनानै ओरै खानाय दास्रि आरो बाथ्रा बुंफैबावो मालाय बे एबाराव सोरबा बुंनांगौब्ला देन्जार जागोनलै दाख्लै हाबा जागोदानमोन बेनि थाखायसो ना सेंग्राफोर एबाराव सोरबा बाथ्रा बुंनांगौब्ला बेफोरबायदि मानसिया जिन्दगि बासायनाय नङालै बे बाराव दाख्लै हाबा जागोदानखाय हगारदों आङो माखासे मानसिफोरखौ सासेबो मोजां मानसिया आंनि बागै माने बेफोरबायदि गाज्रि लिराखै गाज्रि मानसियासो गाज्रि लिरखाथारदों माने आसरित मोनदों आं फेसबुकआव जाय गाज्रि मानसिखाथार जाय मालायनि गथ' गथाय थाखानायजोंनो नुखानानैबो माने लुटिग्रा बैफोरबायदियासो लिरखाथारदों माने गुवाहाटि टाउनाव थाफैनाय गाज्रियासो मोजाङा रावबो लिरखायाखै माने हाबा जागोदानखायसो खारग'दों दा जोंनिया फंबाय मैदोमनि भिडिअआ जोबोर हिट जागासिनो दङ सोरबा सिख्ला बाराव लोंहैनाय लोगो मोनलायनाय दावराव दावसि नामा एसेबां समायना सिख्लाफोर बर' समाजनि गुवाहाटियाव थाङो सोरबाया मोजां जानाया जादों गाज्रि जानाया जादों सोरबाया थाखा खामायनाया खामायदों सोरबाया गाज्लिना गोलैनाया गोलैदों टाउनखौ माजों रुजुयो मिथिबाय साप्पोल सेन्देलजों मालाबा जोङो मा सिलायनानै गाज्लुनानै गोलैयोना मोनसे टाउनाबो बेफोरबायदि नोङो बेवहाय थांनानै मोजाङै थानो रोङोब्ला मानसिबो जायो बेनिफ्राय नों रोङाब्ला टाउनाव ओरैबायदि सिलायनानै गोलैयो न'आव वापास नोङो टाउननिफ्राय न'आव खारनानै थाफैफिननो गोनां जायो नाथाय बिराद सैतान मानसिफोरा मा खालामो बिराद लुटिनानै मा खालामो माबा खालामनानै लायो टाउना ओरैबायदि डेन्जार बुस्थु मोजां मानसियाबो बेवहाय सिलायनानै गोलैयो मिथिबाय ओरैबायदि गोलैयो पाता मोना बेवहाय किसोम मानसि लोगो मोनो लाख' फैसा गारना होग्रा नोंखौ धोनिबो खालामगोन गोलैयो बिराद डेन्जार गाज्लिनानै गोलैयो टाउनाव मानसिया रोंबा खिन्थु बिराद डेन्जार बेनो जाबाय टाउन अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द नोंथांमोनाथ' जेम्स ब्रादारनि भिडिअखौ नुखाबायानो जानांगौ आरो बे भिडिअनि गेजेरजों मा खोथा बुंदों बे एकदम राइट आरोना मानोना जेम्स ब्रादारा माने एकदम मोजांखा आरोना थ' बियो मा खोथा बुंदों बिसोर खोनाखाबाय आरोना
बेनोसै आरोना आं दिनैनि भिडिअ'आ।